दिनैसो नुबाय साननैसो नुयियावनो टुनटुला ग्लाम देरना थाबाय र' गरा हा फिलिखौ एसे बनि र' आमाइलायनाव दोखो दोखो जाना फैबाय र' खरा दावै अमायै मायै नै जायै जायै खावलायफोरानो बोरैबा बुल्लुब बुल्लुब जाजोब्बाय खावलायखौनो दा फिथा खावलाय जानाय रखमसो नुग्रा जाबाय बै मासे अमा खारबोगासिनो बुन्दा ना बुन्दि जाखो अमायालाय बुन्दा जाबा मोजां जागौमोनलाय टुनटुलखौ गोसोथोबा हामगौमोनहाय र' खरा अमाया आं बिदि टुनटुलनि खाथियाव जिरायना थानायखौ नुबा अबावबा गिगोनसोलै अबावबा जाबोरफोराव एरसे खुमायनोसै आं एब्लेनोसै फैगासिनो र' हाग्रा बारियाव एब्लेनोसै र' खरा ओइ टुनटुलु नोङो बेयावनो थाथ' दे आङो माबा एसे माबा नोंसोरनि गोजानाव थांनि नङाबा नोंसोर रायज्लायनो लाजिगोन ना वे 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 आया थांफासै माथो अमा बुन्दाया बालनि आंबो मानो मिना होनांगौ देनाय दा खारबायसोना अमा बुन्दाया ओइ मालाय एसेबां मोजाङै रायज्लायफुबाय थानायावनो आं मानो मिना होनांगौ देनाय दा माबा आंखौ गिनानै जा खारखाबाय टुनटुलनि एक्टरा इस अना खानानो टुनटुलुआ मालायना फसायदोंमोन खोना थै आं मानो मिना होनांगौ थेवब्लाबो टुनटुलु बेहेनजि आगै सना माइनाव नोंनि हौवा गोसथोनो रोंबाय बुवा साबास टुनटुलु आगै साबास दा नोङो हौवा गोसथोनो रोंबाय नालाय दा जेबो सिन्था गैला ओमफ्राय गोसथोनो रोंनाय नङा होननासो बेसेबा सिन्था गासिनोमोन टुनटुलु बिनानाव नोङो गोसथोनायखौ मोना जाबानो जेबो गिनाङा आं दङना आं गायदेया नोंनि बिब'आ जेब्लासिम नोंनि गायदे आब'आ जिंगा थागोन ना अब्लासिम नोङो जेबो सिन्था खालायनाङा हौवानि मोनथिबाय टुनटुलु बिनानाव थौदो दानिया टुनटुलु बिनानाव न'आव थांनोसै गाबोन फैलायसिगोन आरो ओंखाम संनोसै र' बनाबो एसेल'थारसै बनखौनो खननो मोनाखै बे अखायाबो माला हागागोन एसेबां हाबाय थागासिनो नै दासो एसे सेमबाय लोगोफोर नोंथांमोना आंखौ गाज्रि दामोन मानो होनबा आं भिडिअखौ थाब थाब लाबोनो हायाखै मानो होनबा अखाया बेसेबा हागासिनो माने भिडिअ बानायनो प्रब्लेम जादों आरोना अखायानो माथो हागानोनो रोंला दिनैसो एसे हागाबाय दिनैबो नै भिडिअखौ हाखु दाखुनो बानायब्रबनायसो जाबाय अखा हाबा भिडिअ बानायनो बेसेबा प्रब्लेम जायो लोगोफोर गाज्रि मोननाङा दे लोगोफोर दे दानिया भिडिअखौ नायलांदो दिनै मा एवनो माथो जेबो गैया आलु दरसे दं माथो बेखौनो एवनोसै नामा सानैल'सो जोंफोरो आयौ आलुआनो माथो एम्फौ जानाय गोजा दै बे आलु दरसेल'खामोन बेखौबो आरो एम्फौआ बिदि जानांगौ जाबाय आरो दालाय मादोथ' ओंखाम जानांगौ जाखो आयु एसेबां मोजां आलु एसेबां गिदिर आलुखौ बिदि एम्फौ जायो आरो सोरबा थै बोरैबा मोनबायलै बेखौनो जानो सानदोंमोन दालाय माखौथ' जानांगौ जाखो माजों ओंखाम जानांगौ जाखो नङाबा मानामुनिखौनो एसे खाहैनोसै खोनालै बेखौनो खाहैनोसै र' मोस्रोमखौ लोगो हमैनि र' मानामुनिखौनो खेरखासे खाखागोन दायो हरालागै जाखागोन जोंहा पिल्लुआ न'आव गैखाय बेसेबा दसे मोनदोंलै बोरैबा लांदांदां मोनथारदों बिहासो फैथ'ला खोना बिहासो सानसेयावनो फैगोन होननाया आयु बोरै थाथारदों नायनाय दाहालागै फैला मोस्रोम थु जोंहा मानामुनि मैगं खानो थांनि मानामुनि औ
न'आव जेबो मैगं थाइगं गैया जादों आलुबो दसेबो गैया जोंहा मानामुनिखौनो दायो हराव एवना जानोसै लोगोनि आब'लानि फैसाखौ थुनाय बिहैनायनि होगोन खोना गाबोन थांसिगोन दे दा दिनै मानामुनि खानो थांसै मोनासिगोनानो माथो दसे थाना गाबोन दा माथो आलु दरसेबो गैयाबा जानाय थावलाय दंना गैया जानाय थावा एसे दङ दे होमबा दायो हराव बे मानामुनिखौनो एवना जानोसै ओमफ्राय गाबोन फुङाव फैसाखौ बिहैनो थांसै न' औ ओमफ्राय आब' दिल्लुखौ खेबसे खबर लानांगौमोनलै माला फैगोन माबा बियो न'आव गैखाय बेसेबा लांदांदां दसेसो मोनदोंलै आङो औ लांदांदां मोननायालाय मोनदों थेवब्लाबो मालाय थानानै मोजां मोनदों खोना थाथोंसै दे साननैसो बियासो दाख्लै सानसेयानो गिदिंना फैगोन होननाया बियासो मान दिन थाबाय औ थाथों दे आरो फोजोंसार गुमियाबो फैलाबा जानो फैगोन ना फैयाथाय माथो फैगोन होनना बुंदोंमोन थाथों फैयाबाबो जेबो नङा बेयाव थाबाथ' आं गिनायसो मोनबाय थायो मानसिफोरजों नुजानो मानसिफोरा नुनांगौबा बांखम हांगामा जागोन बे औ बोरैबाबा थांदों मोजांसो जादों न' आब' औ जादोंथ' आरो बैजोंसो आंगिया माबायाखैनो सिथाबाखैनो एबारो सिथाबनो नागिरनो नाथाय बियो सानजोबथारानो गावगाया जुदि थिगैनो थायो रावबो जेबो खालायनो हायालै औथ' आरो गावगाया थिगैनो थाबा सोरथ' मा खालायनो हानो थुदो दानिया थांसै मानामुनि खाहैनो थां खेखा गंसे लाय थां र' लायनि दं सिन्थानोसो ओंखारलायलांबायलै अबाव फैसा मोननो खरसा खालायनो बारा बारुबा थिखौनो थाहैगारगोनलै लैथोसि आब' मायोहाय आं नोंनियाव मोनसे बाथ्रा सोंनि र' मा बाथ्राहाय सों नोंहा गोसथोनाय दंना गैयालै ओमफ्राय गैया आंहा गोसथोनाय ओमफ्राय फोजोंसार आदानियालाय नुदों हाफिर बाथिया बोरै सोंदों बेयो फोजोंसारखौ सिरि सिरि गोसथोखुमारो आं दासो मोनथिमारबाय गैया आदानियाबो गोसथोनाय गैया नोंनोलाय मानो नांगौसि सोरनिया गोसथोनाय दङ सोरनिया गैया सोंदों आरोहाय ओरैनो मा सोंनोबो मोना नामा मोना नोङो सोंनो गुबुनफोरा सोंनो मोनबाबो नों मोना दे जेबो नङा दे सोंबाबो जिमानबाबो जोंफोर सेंग्रा सिख्ला नालाय बेनिखायनो सोंदों बेबो औथ' आरो थिफुटलिलि सिख्लायानो देराखै मोजाङै बेयासो गोसथोनायनि बाथ्रा रायज्लायनो फैयो सिख्ला देराखैनो नालाय 15 बोसोर जाबाय आं मोनथिबाय 15-16 बोसोरासो आसल सेंग्रा सिख्लाफोरनि गोसथोनायनि टाइम मोनथिबाय आरो आजिखालिथ' 6-7निफ्रायनो गोसथोनाय थाखायो आंथ' दा फरायनो मोनबा मिथिगानो होगौमोन बा नंगौथ' आरो लैथोसि आब' नङा होनलाय औ नंगौ दे ओमफ्राय नोंहालाय गोसथोनाय दंना गैया आंहा गोसथोनाय दङ गैया नोंनोलाय मानो नांगौसि नों आंनि मा जायोखाय नों आंनि लोगोआनो ना बिब'आनो बिनानावानो जायो नोंमारगौथ' गांजेमा गोसोम दानिया थिग बाथ्राखौनो सोंमारदों हा नोंहालाय गोसथोनाय दंमारनो गैया जोंसि आंबो सोंनो बावबायसो थायो आंहा सासे गोसथोनाय दङ नाथाय बियो आंखौ गोसथोयोना थोआ आं मिन्थिया नाथाय आङो बेखौ गोबां गोसथोखायो बुहुद बुरजा गोसथोखायो आङो जुदि बेखौ मोनाबा आङो सानसेबाबो थैथारगोन आरो बियो आंखौ गोसथोआबाबो आं बेखौ आं हायना मुलि होनानैबाबो बेखौ गोसथो होथारगोन नों खोब मिनिफैदों हो नै दानो सोबागासिनो सोबाना गथ' हा मिनिया माइबासो दे माखौथ' मा हायना मुलि होलायनानै गोसथो होगोन बेलाय औथ' हा नोंखौ जुदि बे सेंग्राया गोसोखौनो थोआबा नोङो हारसिं गोसथोनानै मा लाब जागोनसि दासो हायना मुलि होनानै नोङो गोसथोगोन दा मुलिया खाथिगोन उनावथ' मुलिनि जारा थांगोनलै मुलिनि जारा जुदि थांबाथ' नोंखौ बियो नायनाय नङा हिन्जाव गदायसो लागोन बियो हिन्जाव गदाय आंनि गथ' बारा गिदिर बाथ्रा बुंनाङा दे नोङो खोब गोरों रखम दिन्थिनाङा आंनि सिगाङाव आया नंगौखौसो बुंदों लायो मान नंगौ बाथ्राखौ बुंबाबो रागा जोङोसि जोंसि आब'आलाय आंखौ आब' बुंनाङा नोङो मोनथिबाय ओइ जाम्बिलाय गांजेमा गोसोम रानिया थिग बाथ्राखौनो बुंमारदों
नंमारगौ दे हायना मुलिया फार्स्ट टाइमावसो खाथिगोन उनावथ' खाथिनाय नङा सानसेबाबोथ' हायना मुलिनि माबाया जारा खारगोनलै नोंबो माबा लैथोसि आया लाजि मोननानै थांबाय बाला मोनथोलै मानसिया माबा दाहालागै थांनो रोंला थांबासो मोजां मोनसिगोन आङो औथ' मा बेहा न'आव जेबो खामानि गैया नामा बिदि मालायनि न'आव थाबाय थानो लाजिया नामा बियो जेबो खामानिबो मावा माबो मावा जानो आयानो माबा लाखिबाय थायो दाबो थांहोना हा आयंआबो थांहोनो बोरैबा मोनो खोना बेनिखायनोथ' बुङा जेबो औलै मानसिखौ नुबा बोरैबाबो मोनखाङो फोजोंसार आदायाथ' सैखाथारा मानसिखौनो